दिलीप सैकियानि बाथ्रा बुंनाया लिमिट क्रस जादों। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव इउबिपिअनि आफादगिरि मनरन बसुमतारिया गोख्रों बाथ्राजों बुंथिदों बिथां दिलीप सैकिया बिथांखौ। बे समाव दिलीप सैकियानि जे बुंनाय बाथ्रा एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 सिडुलनि खोथाखौ एबा बाथ्राखौ बुंनाय एबा बे समाव नायनाय जागोन बिजेपिआ फैबाय थानाय समाव जुदि पावाराव फैयोब्ला आरो बेनि अनगायैबो बर'फोरा जुदि गुवाहाटीआव हाबायनो हायोब्ला मानो असमिया बिटिसि ओनसोलाव हाबायनो हाया बे बाथ्रा बुंनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों इउबिपिअनि आफादगिरि मनरन बसुमतारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव दिलीप सैकिया आसाम रायजिक बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सैकिया बे दिलीप सैकिया बाथ्रा बुंनाया लिमिट क्रस जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मनरन बसुमतारि बिथां मनरन बसुमतारिया बे समाव दिलीप सैकियानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। जाय दिलीप सैकिया बे दिलीप सैकिया जे बर' हारिनि एबा बे समाव ट्राइबेलफोरनि बेरेखा बाथ्रा बुंदों आरो जाय बाथ्रा बुंनायखौ लानानै बे समाव गिखांनाय मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मनरन बसुमतारि बिथाङा। जाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों एबा जाय समाव बे समाव बिटिआर गोजोन गोरोब थानाय 7.1 दफा बायदियै माखासे बिटिआर हालामनि बायजोआव थानाय जे एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बायजोआव थानाय जे बर'फोर बे बर'फोरनो मोनसे रैखाथिनि बाथ्रा बुंबाय थादों आरो बे बुंबाय थानाय समावनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जोबोदनो मोनसे इनाय जादों आरो जायखौ लानानै बिथां मनरन बसुमतारि बिथाङा लिमिट क्रस जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सैकिया बिथांखौ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव जाय समाव ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनाय जाय समाव ट्राइबेलफोरनि प्रटेक्शननि बाथ्रा ओंखारबाय दं आरो बे समाव एबा थागिबि सुबुंफोरनि बाथ्रा बुंबाय थानाय समावनो बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जे दिलीप सैकियानि बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राखौ लानानै बर' दैदेनगिरिफ्रा साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफ्रा गोख्रों जादों आरो गोख्रों जानानै मोनफानि उनाव मोनफा साफानि उनाव साफा बे समाव फिनजाथाय होबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौनो लानानै बे समाव इउबिपिअनि आफादगिरि बिथां मनरन बसुमतारि बिथाङाबो बे समाव गोख्रों जादों आरो गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव दिलीप सैकियानि बाथ्रा बुंनाया लिमिट क्रस जादों होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनाङामोन आरो बिथांनि बुंनायाव जों गिखांनाय मोनदों आरो इयुननि समाव बे बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बिथां इउबिपिअनि आफादगिरि मनरन बसुमतारि बिथाङा। आसाम प्रदेशनि बिजेपि दोलोनि आफादगिरि दिलीप सैकिया जिफोर बाथ्राखौ बुंदों बेखौ जों सानदों लिमिटखौ क्रस खालामदों बियो आरो जोंनि जिथु साननाय हनायाव बिथाङा आघात होदों। जों बिथांनि बुंनायाव एसे गिनायबो मोनदों आरो जिहेतु जों डिमान्ड खालामबाय थादों ट्राइबेल माहारिफोरखौ रैखाथि होनांगौ होननानै जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि 7.1 क्लसाव स्पष्ट भाबै लिरनाय दङ जे बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जेब्लाक ट्राइबेल माहारिफोर दं ट्राइबेल बेल आरो ब्लकनि सिङाव जायफोरा गोलैया बाहेरायाव थानाय जेब्लाक ट्राइबेल गामिफोर दं बे ट्राइबेल गामिफोरखौ माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानानै बिथांमोननि हा हुखौ बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ होननानै जिथु बाथ्रा बुंनाय दं बेखौ मावफुंनो थाखाय जों डिमान्ड खालामदों। आसाम प्रदेशनि बिजेपि दोलोनि आफादगिरि दिलीप सैकिया जिफोर बाथ्राखौ बुंदों बेखौ जों सानदों लिमिटखौ क्रस खालामदों बियो आरो जोंनि जिथु साननाय हनायाव बिथाङा आघात होदों। जों बिथांनि बुंनायाव एसे गिनायबो मोनदों आरो जिहेतु जों डिमान्ड खालामबाय थादों ट्राइबेल माहारिफोरखौ रैखाथि होनांगौ होननानै जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि 7.1 क्लसाव स्पष्ट भाबै लिरनाय दङ जे बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जेब्लाक ट्राइबेल माहारिफोर दं ट्राइबेल बेल आरो ब्लकनि सिङाव जायफोरा गोलैया बाहेरायाव थानाय जेब्लाक ट्राइबेल गामिफोर दं बे ट्राइबेल गामिफोरखौ माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानानै बिथांमोननि हा हुखौ बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ होननानै जिथु बाथ्रा बुंनाय दं बेखौ मावफुंनो थाखाय जों डिमान्ड खालामदों।